37थि बर' आइजो जोनोम सान बे आइजो सानखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सिमेन्ट सापरि दख'रानि सिङाव थानाय एसपि गोजौ फरायसालियाव जों दिनै 37थि खुंगा जोनोम सानखौ खुंनो लादों। बे खुंनो लानायाव सेथि आरो नैथि थामथि हाबाफारिखौ जों जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावख'आवनो खुंनाय जादों। सेथियाव जोङो फिरफिला बिर होबाय, बिनि उनाव नैथियाव बिफां फुलि गायहोबाय। बे बिफां फुलि गायनाय समाव जों लिंनानै लाबोजाखानाय आलासि जोंनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि मुस्रिमा कमिला ब्रह्म बिथांजोखौ जोङो फुलि गायनाय आयदायाव फुलि गायनाय आयदानि खामानिखौ बिथांखौ मावहोबाय आरो थामथि आयदायाव जोंहा लिंहरजाखानाय जोंनिनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा फामि स्वर्गीयारि बिथांजोखौ जोङो गोथैसो बावनाय हाबाफारियाव बा मुंख्लं बावनाय हाबाफारियाव बिथांखौ बे हाबाफारिखौ मावहोनाय जादों आरो जों बे हाबाफारिखौ जोंनि बे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावख'आवनो मावनाय जादों। गोबां खामानि मावबोदों जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। मानोना जोंनि बर' न'खरनि संसार जानाय बायदिसिना गुलाय गुजाय बेफोरखौ नुनानैनो 1987 मायथाइयाव 86 मायथाइयाव जोंनि बे बर' आइजो अनसाय आफादखौ दाजेनदोंमोन देबोरगाव गोजौसिन फरायसालियाव। बे फरायसालियाव जोंहा बे दैदेननायखौ गिबिसिन दैदेनदोंमोन आब' प्रमिला ब्रह्म बिथांजोआ आरो बेहाय जोंहा सानसुमा बसुमतारी बिथांमोनाबो दङमोन, गोदोनि MP, आरो गारलाबाथा बिथांमोनाबो दङमोन आरो जोंनि बर' आइजोनि गिबिसिन सिन्था सरसाखौ साननानै जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो दङमोन। बिथाङा दा मुंख्लं जालांबाय। नाथाय बिथांमोननि बे साननाय हनाय जोंनि बर' समाजाव रायजो जानाय, जौ लोंनानै गुलाय गुजाय जानानै थानाय, बिहारि लानाय बेफोर बायदिसिनायाव आरो हिन्जाव होननानै जोंखौ आइजो माहारिखौ गाहायसिन बाहायबोनाय बेफोरखौ नुनानै बे आयदाफोरखौ लानानैनो जोंनि आइजो आफादखौ दानाय जादोंमोन। जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव जोंनो इडुकेसनफ्राबो जोंहा गैयामोन बर' आइजोफ्रा। ओंखायनो जोङो हौवानि सिङाव जानानै जानो गोनां जायोमोन, माखासे खामानिखौ जों मावनो हायाखैमोन। दिनैनि दिनाव इडुकेसनावबो जोङो बर' आइजोफ्रा खमि नंला। दिनै जों एसेब्लाबो दावखोसिनदों होननानै जों सानो आरो जोंनि संसार जानायावबो बर' समाजफ्रा साबसिन जादों होननानै जों साननो हायो। HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इंराजि 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफ्रा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरनि जोहै सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9702268078 एबा 70022719229 आरो 70021311754 जानबुं नाम्बाराव सुलाद लाहरनो हागोन।